गिबियावनो इसोरनि अननाय इउटुब चेनेल जानानै बयखौबो बरायनाय थाबाय लोगोसे इसोरखौ हामबायहोनो मानोना दिनैसिम जों बयखौबो इसोरा मोजाङै लाखिबाय दिनै बर'दिन बे बर'दिननि मुङै बयनिसिमबो गोजोननाय थाबाय लोगोफोर दिनैनिफ्राय ख्रिस्टमासआ जागायबाय बे ख्रिस्टमासनि जानानै बयनिसिमबो अननाय जासिहरनाय थाबाय गोजोननाय थाबाय आं दिनै ख्रिस्टमासनि जानानै मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांदो बर'दिन जोंनि बागानपारा फेल'शिपनिफ्राय जोङो बोसोरै ख्रिस्टमास फालियो बे ख्रिस्टमास फालिनायाव जोङो आलासि महरै जों जियन क्रस प्रेयार सेन्टारनिफ्राय आलासिफोरखौ हांख्रायहरो बेबायदिनो गाबोन जियन क्रस प्रेयार सेन्टारनिफ्राय आलासिफ्रा फैगोन नोंथांमोना नायलांदो दा जोंहा ख्रिस्टमासनि लाहार फाहार खालामगासिनो दङ दा बेयो जोंनि गेट बागानपारा फेल'शिप बेयाव न'खरफ्रा बारा गैया न'खरथाम न'खरब्रैसोल'सो दङ जों मण्डलि हिसाबै नङा जोङो फेल'शिप हिसाबै जों बेयाव इसोरखौ बाख्नायो दा नोंथांमोना नायलांदो ख्रिस्टमासनि मुङै बे एसे जों साजायबाय बे साजायनायखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो दिनै ख्रिस्टमासआ जागायनायनि नामाव जों बयबो गोसोआव रंजानाय आरो खुसिजों जों जानाय लोंनाय खालामो लोगोसे गाबोननि थाखायबो गाबोन आलासिफोरनि थाखायबो जों लाहार फाहार खालामगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो जोङो माबायदि लाहार फाहार खालामदों आरो गाबोन आलासिफोरा फैयोब्ला जों आलासिफोरखौ जों खोन्थागोन आरो रंजागोन बे बर'दिननि नामाव नायलांदो लोगोफोर न' सिङाव माबायदि साजायदों आरो माबायदि लाहार फाहार खालामदों गोबाङानो दिनै जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानाव रंजादों गोबाङानो खुसि जादों आरो बेबायदिनो जोङो फिथा सावराय आरो जानाय लोंनाय लाहार फाहार खालामनानै जानानै रंजागोन आरो रंजादों बे नायलांदो माबायदि साजायदों लोगोफोर नायदो गाबोननि थाखाय लाहार फाहार रेडि खालामगासिनो दङ जानाय लोंनायनिफ्राय रंजानाय गोथाव जादोंना बर'दिननि दाउ बेदर मा फिथा होनलै इखो माथानि फिथा माथानि थावनि लारु गाबोननि थाखाय लाहार फाहार बेदर एवदों बर'दिननि जों जानो संबाय थादों बिदिनो फिथाबो सावनाय जायो आरो फिथाबो सावो ओंखामबो सङो ओंख्रिबो सङो सिथ्लायावनो जानो जमनाया जमबाय थायो जाग्राया जागासिनो दङ सुबुन गोराया नेगासिनो दं बन सोग्राया सासे दंखायो एक्सट्रा लायग्राबो दंखायो जोंहा भागिना लादु बानायदों नै लादुआ गल्ला बायदि नुयो आरो न नोंसोर नुवाखै नै लादुआ गुफुर ओमफ्राय इखो दा ओरैनोबो जानो हायो आं नोंसोरनो जाना खिथिनोसै नों जाफ्लाना नायबाय आरो खनसे थारमाने गोथाव जानोबो गाबोननि थाखाय लाहार फाहार गाबोन माने दिनैनिफ्रायनो माने ख्रिस्टमासआ जाबाय माने जिसुआ सारि जाबाय नालाय दिनै जानोसै गाबोन प्रग्राम दङ गाबोननि लाहार फाहार आरो आलासिफोरनो माने लादु सावगोन फिथा मोनो ओमफ्रायनो जोंना मिजिंसा वाइटि गाबोननि थाखाय फिथा सावगासिनो दं लोगोफोर लादु बेखौ रुनानैसो बानायो बेयो माइब्रानि नङा बे माथानिसो बेखौ जाबाबो जों जेबो जाया
माथानि फिथा लारु लादु बल बल बानायगासिनो दं কি করব हालाय फिथाया एसे एसे मोनहांबाय लोगोफोर सावजेननायाव गुफुर जायो नाथाय उनाव मोनबाथाय गोजा जालाङो जानो गोथाव जायो आरो माइब्रानिफ्राय एसे गोथावसिन मोननाय बायदि मोनो माथानि फिथाखौ जाबाबो जेबो जाया उदैयाबो जेबो जाया बर'दिननि लाहार फाहार हेलो गाइस आलु लाब्रा आलु कबि लाब्रा नायलांदो लोगोफोर बेयाव दाउ गोदागासिनो दङ बे दाउ गोदाग्राफ्रा नाथाय आलासिफोरसो आलासिफोरबाबो जों न'नि बायदिनो मावलायनानै जायो बयबो रंजा बाजा मानोना ख्रिस्टमास जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानाव जों बयबो गोजोनै जायो लोङो रंजायो बेनो लोगोफोर मैया हराव नुनाय गेटआ दिनै आलासिफ्रा मोनफैथ'वाखै दसे उनाव मोनफैबा नोंथांमोननो खोन्थागोन आलासिफ्रा मोनफैबाय लोगोफोर नायलांदो जोंनि मानगोनां प्रेयार सेन्टारनि जियनकर प्रेयार सेन्टारनि मानगोनां पास्टार बिथाङा गाहाम बोसोन होगासिनो दङ आरो गासै आलासिया जिरायना दंथ'यो साहा लोंखांबाय दा बे समाव नोंथांमोना नायलांदो जिसुआ माने खननैनि फैफिनगोन होनना बुंदों खननैनि माने जायफ्रा जिसुखौ फोथायो बिसोरखौहाय लांफैफिनगोन आरो धोरोमियाफोर बुङो दा जों फाखिब्लाबो जों गोसो सोलायनांगोन जिसुखौ नाजावनांगोन फोथायनांगोन जोङो जेन गाहाम बोसोना जोबसिगोन लोगोफोर गाहाम बोसोना जोबबानो जोङो ख्रिस्टमासनि मुङै रंजागोन थामथिम जाखाना दङ रंजानाया जागायहांबायानो लोगोफोर नायलांदो जों बोसोरै बागानपारायाव ख्रिस्टमासखौ माबायदि फालियो नोंथांमोना नायबानो मिथिगोन जों माबायदि फालियो
आलासिफ्रा जाखां लोंखां थांनो ओंखारबाय लोगोफोर नायदो आलासिफ्रा गासिबो फैजोब्बाय गारि गंसे दंबावो लोगोफोर आलासिफ्रा थांजोबनो बिसोरबो थाम थिम जाखाबाय गारिखौ फिदिंगासिनो दङ दे हामबाय लोगोफोर जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानफ्रा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो आं जेन गोदान गोदान भिडिअ बानायनो थुलुंगा मोननाय बायदि जोबनायाव बयखौबो गोजोन्थों